Brahmo Award for Best Supporting Actor Female. हाबे खमथाया बहा थांदों फालाय नोंनो खबर हराखै नामा रुंसारि फिरासन ब्रह्म बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सान्दामारि गामियाव इं 1975 मायथाइनि 25 मार्चआव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद फावखुंगुर जानायजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बिसानिबो सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा थांनाय इं 2019 मायथाइनि 28 जुलाइ खालाराव रुंसारि जादोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगो आरो गोजोननि थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय। The nominees are बे बुहुमाव हिन्जावफोरखौ लोरबां साननायानो हौवाफोरनि देरसिन गोरोन्थि। बेखौ गोसोआव ला, बे बुहुमखौ बोलोजों नङा सोलोजोंसो सालायो आरो हिन्जावफोरनि सोलोआ हौवाफोरनिख्रुइ गिख्रंथावसिन। बेनि फोरमाना जारिमिनाव गोबां दं आरो दाबो सोलिगासिनो दं। आं नोंखौ सम सम कल खालामब्लानो गाज्रि मोनगोन नामा? गाज्रि मोना दे, लोगो हमनो हागोन, नाथाय डिउटि जोबखांनासो बेलासियाव थांनो हागोन। अके। साला जाम्बा सेंग्रा मानसिफोरा थार खोथाखौनो बुंमारो गोसो थोलायनाया खाना होननानै। The Best Supporting Actor Female बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो जोंनि जौसाङाव लिंहरनो सानदों बिस्तिराम बसुमतारी, प्रेसिडेन्ट चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बर' हारिमु आफाद। बिथां बिस्तिराम बसुमतारी बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायबाय। आफादगिरि चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद for the Pirasan Brahmo Best Supporting Actor Female नि थाखाय। आरो बे समाव बिथांखौ बिसानि गाहाय नेहाथारि गौरी पवित्र बिथाङा गांसे आर'नाइजों बरायगोन। And the award goes to बे बान्थाखौ मोननो हादों लीना बसुमतारी। बिसम्बि And the award goes to Miss Lina Basumutari for Bisombi. Ladies and gentlemen, and the award carries the rupees of check of 50,000 along with certificate and a memento. Please come up, Miss Lina, for Best Actor Supporting Female role. Congratulations to you. Thank you. Thank you, Mr. Basumutari, for presenting the award. Now, ladies and gentlemen, the Bisal Basumutari Best Villain Award. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।